खुलुमबाय लोगोफोर दा नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आसाम टेटनि थाखाय एडमिट होबाय बे एडमिटखौ जों माबोरै मोनो नङा होमबा एडमिट मोननो थाखाय जोङो गिबियावनो थांनांगोन क्रोम ब्राउजाराव आंना नेटआ प्रब्लेम जायो आरो फारसेथिं अखा हागासिनो दं माबायदि खोनायो भइसफ्रा दा जोङो गिबियावनो थांनांगोन क्रोम ब्राउजाराव नङा होमबा क्रोम ब्राउजाराव थांनानै नागिरनोसै जोङो नङा होमबा एडमिटनि थाखाय जों एडमिटखौ बोरै मोननो हागोन नङा होमबा अब्ला जोङो गिबियावनो थांदो जों क्रोम ब्राउजारावहाय माबायाव टाइप खालामदो आसाम टेट एडमिट कार्ड नै दंखायो नैबावहाय अब्ला जोङो बेखौहाय नैबेबायदि फैखागोन अब्ला जों बेखौहायनो खालामसै नङा होमबा बेखौहाय टाइप खालामसै बेखौनो होनसै आरो जोङो बेखौहाय जोङो क्रोम ब्राउजाराव लानानैब्लाबो जोङो डेस्कटप साइडआव लादो नैबे मोनथाम डट दं नङा होमबा नैबे मोनथाम डटआव नायदो नङा होमबा बे मोनथाम डटआव बुदो अब्ला जों मा खालामनांगौ बेयाव थांदो नङा होमबा लोगोफोर बेयाव लांनानै नैबाव नै डेस्कटप साइड दं नैबावहाय बेयाव लाबानो जाबाय बेनि उनावहाय जोङो नैबेबायदि इन्टारफेस फैगोन इन्टारफेसआवहाय नैबावहाय जों गिबिनि लिंकआवहाय जोङो थुनोसै होमबा लोगोफोर बेयाव थुनानै उनाव दसे नेनोसै बेबायदि फैनोसै बेबायदि इन्टारफेस फैयोब्ला जोङो नागिरनोसै एडमिटआ बहा दं नङा होमबा बेनि थाखाय जोङो नैबाव माखासे दङ नैबाव माखासे अफिसियेल वेबसाइट दं बेयाव नायबानो जाबाय बहाय दं नैबावहाय बुनोसै नङा होमबा जोङो नैबे अफिसियेल वेबसाइट बेबायदिनो जोङो बाव नायनोसै एडमिटखौ नङा होमबा अब्ला जों नायनि नङा होमबा लोगोफोर नै क्लिक होबाय आङो क्लिक होनायनि उनावहाय जों मा मोनो नायसै नङा होमबा लोगोफोर दसे नेथ'नोसै लडिं जानायखौहाय नै रिलोड जाबाय नेटआ प्रब्लेम जायो लोगोफोर नायनि बावहाय होफिनदो लोगोफोर दसे नेथ'नोसै लडिं जानायखौ नङा होमबा ओरैबायदि नेटानो जानो नागिरा होननानै फैबाय दाना अब्ला जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन बे इन्टारफेसआवनो जोङो बाव एप्लिकेसन नाम्बार आरो इउजार नाम्बारजों लोगोसे पासवार्ड दं बेखौहाय जोङो मारिनानै लाबानो जाबाय जायनि थाखाय नोंथांमोना बेखौहाय गिदिर खालामनो हागोन नङा होमबा नायदो बाव मा दं नङा होमबा नायदो नैबावहाय नै बाव लुगोन लोगोफोर नोंथांमोनहा बेयाव नै एप्लिकेसन नाम्बार एन्ड इउजार नेम ओमफ्राय पासवार्ड दं बावहाय मोनसे लगिन खालामनानै बाव नायब्लानो नुनो मोनगोन आरोना अब्ला जों आं होनोसै नङा होमबा बावहाय लोगोफोर लगिन खालामनानै नायनोसै बहा सेन्टारा नेटानो प्रब्लेम जायो नै जायाखिसै नैबेबायदि फैबाय अब्ला बिदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर नैबावहाय नै बाहाय दङ नैबे दं हम दं एप्लिकेसन एडमिट कार्ड माइ प्रफाइल एप्लिकेसन प्रिन्ट लगआउट जों बेबायदि माखासे इन्टारफेस फैगोन आरो अब्ला जों बेनिफ्रायनो नायनो हागोन जे जोंना मा दं अब्ला जोंना एडमिटखौसो नांगौ नालाय जों होमबा नैबावहाय नै एडमिट कार्डआव जोङो निउआवहाय होनोसै आरो मा एडमिट कार्ड होनाय लोगो लोगोनो बेबायदि फैबाय नोंना एडमिट कार्डआ अब्ला नों बेनिफ्राय नायनो हाबाय नोंना सेन्टारा बहा दं होमबा सेन्टारा बहा दं नायदो बेनिया जेरै नैबेनिया नायदो सेन्टारा बहा दं नैबाव दं नै बेयो नैबे सानडे टाइम बियो 8:30निफ्राय 11:00सिम जुदि 8:30निफ्राय 11:00सिमब्ला नोंथाङा 7 AM निफ्रायनो रेडि जा थामहिनबा नोङो 8 o'clockआव मास सौहैथारनांगोन नोङो बै जिनिस जायगायावहाय सेन्टारावहाय 8टायाव नों जेरैब्लाबो सौहैनांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बेनि उनावहाय नोंथाङा आरो जुदि नोंहा एमइ सेक्सननि दंबावब्ला नों 12:30निफ्राय 3टासिम बेबायदि आरो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर एग्जामाव जों मा लांनो नङा होमबा माखासे इन्सट्राक्सन गाइडलाइन दंमोन बेवहाय जों गासिबो जों फरायजोबनांगौ बिराद गोबाव लागोन आरो भिडिअआबो जोबोद गोलाव जागोन अब्ला नोंथांमोननो आं सर्टकाटै खोन्थानोसै मानो होनबा आंहा एक्सपिरियेन्स दंखायो आरो मिथिखागौ मा लांनांगौ अब्ला बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खोन्थानि गिबियावनो नोंथांमोना बै जायगायावहाय 8टायाव सौहैनाय लाथार डाइरेक्ट 8टायाव सौहैनाय आरो बे 8टायाव सौहैनायनिनो नोंहा मा केरि खालामनानै लांफानांगौ अब्ला नोंथांमोना लांफादो मोनसे आइडि प्रुफ मानि बे आइडि प्रुफआ जाबाय नोंनि एग्जाम एन्ट्रिनि थाखायसो गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर एग्जाम एन्ट्रिनि मानि आइडि प्रुफआव नांगोन नोंनो पेन कार्ड भटार कार्ड आधार कार्ड बा ड्राइभिं लाइसेन्स जायखिया मोनसेबानो जागोन लोगोफोर मोनसेबानो जागोन बेयाव गासिबो नांजोबा मोनसेबानो जागोन आरो बेजों लोगोसे एडमिटआ कम्पालसारि एडमिट गैयाबा खिन्थु एन्ट्रि मोननाय नङा दै लोगोफोर बेखौ गोसोआव लाखा आरो नोंथांमोना ओरैबायदि गोसोआव ला बै नोंथांमोना भेक्सिन थुनाय सार्टिफिकेट दंबा बेखौ लाफाखा जाहाथे बियोब्ला बायसान्स नोंथांमोना प्रडिउस खालामनो हानाय दिहुननो हानाय खोन्थानो हानाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना बै जेब्ला एग्जाम सेन्टाराव थांगोन अब्ला नोंथांमोनहा लोगोआव मा लांफागोन नङा होमबा आं दासो होनखाबाय आइडि प्रुफआ कम्पालसारि एडमिट कम्पालसारि आरो लोगोआव मबाइल फन जायखिजाया बिजाब जायखिजाया घरि
नोंसोर बे जिनिसखौ लांफानो मोननाय नङा मानो होनबा बेखौ खुनु एलाउ होआ नोंनि मबाइल फन एबा नोंनि घरि बेखौ एलाउ होआ जायनि थाखाय नोंथांमोना बेखौ लाङोब्लाबो नोंनि अन रिक्स बबेबा सेन्टारावथ' नों खुनु गेटनिफ्रायनो सोआ नोङो बाहेरायाव दोननांगौ अब्ला बै बाहेरायाव दोननाया नोंनि रिक्सनि खोथा दङ नङा होमबा दानि जुगाव मबाइलाव मा थायो मबाइलाव मा थाया नङा होमबा ओंखायनो नोंथांमोनहा बेखौ लांफायियानो मोजां आरो लांफाब्लाबो सोरबा सासेनो दायथ' होनानै बाहेरायावनो नेहोबानो जाबाय लोगो लांफाखानानै बेखौ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नैबाव माखासे कभिडनि गाइडलाइन दङ नैबावहाय नैबावहाय दं लोगोफोरनिबो गाइडलाइन रिगार्डिं COVID-19 फर केन्डिडेट्सबो दङ आं बावहाय नोंथांमोननो खोन्थानोसै आं फरायखाबाय खोन्थानाया 1 नाम्बाराव दं नोङो सेनिटाइजार लांफानांगौ सेनिटाइजारजों लोगोसे सेनिटाइजार लांफानांगौ नैबाव सेनिटाइजार लांफानायाथ' नैबावसो दंमोन नै 2 नाम्बारावसो नाथाय नों गिबियाव दं नैबे 1 नाम्बारावहाय नोंथाङा आखाइखौ साबोनजों सुनानै बिफोर एन्ट्रि दा एग्जामिनेसन हल माने एग्जाम सेन्टाराव हाबैनायनि सिगां आखाइखौ साबोनजों मोजाङै सुनानै सेनिटाइजार होनांगौ आखाइखौहाय बेनि उनाव नैबे 2 नाम्बाराव दं नोङो सेनिटाइजार बथल फिसाखौ केरि खालामना लांफानांगौ बे नोंनिसो पार्सनेल खुनु बेखौ स्कुला बा बै एग्जाम सेन्टारा नोंनो प्रभाइड खालामनानै होआ गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय नैबे 3 नाम्बाराव दं ससियेल मेन्टेन डिस्टेन्स खालामनांगौ ससियेल मेन्टेन डिस्टेन्स माने बै एग्जाम सेन्टारनि माखासे एग्जाम कन्डाक्ट खालामग्राफ्रा बैसोरो नोंनो गाइडलाइन होगोन आरो कभिड सेन्टार डिस्टेन्स खालामनांगौ होननानै अब्ला नों बेखौ खालामनांगोन आरोमा ओमफ्राय बेनि उनाव नैबे 4 नाम्बाराव दं जोंना बैबायदि सिलाइ बायदि मोनसे फिसा टेम्पारेचार नायग्रा थायो नङा होमबा क्रिस्टल बायदि बेजों नोंखौ चेक खालामगोनदां आरो बेबो माने बिफोर एन्ट्रि दा एग्जामिनेसन नङा होमबा बे आरो ओमफ्राय 5 नाम्बाराव दं केन्डिडेट मास्ट वेयार ए फेस मास्क माने खुगानि थाखाय नोंहा मास्क गाननांगोन आरो मा नोङो कम्पालसारि फेस मास्क बे कम्पालसारि बेखौ नोंनि अन रिक्स बेबो नों लांफानांगोन आरो नैबे 6 नाम्बाराव दं केन्डिडेटआ गावनो गाव दै बथलखौ लांफानांगोन आरो दै बथल लांनानै गावनो गाव बेखौ नोङो बाहायनो हागोन बा लोंनो हागोन बेयाव नोङो बै एग्जाम कन्डाक्ट खालामग्राफ्रा नोंनो पार्सनेल होनाय नङा बेखौ गोसोआव लाबानो जागोन लोगोफोर बेनो मेन पइन्ट आरो मोनसे खोथाखौ आं बुंखाबावनि नोंथांमोनहा बाहाय कलमखौ लांफाखाथा कलमा कम्पालसारि कलमा गंनै लांखा हो गंनैया वेदार ब्लेकबो जानो हागौ बेयो ब्लेकबो जानो हागौ ब्लुबो जानो हागौ अब्ला गोसोआव लाबा जायो नोंथांमोना बेखौ ब्लेक अर ब्लु जायखिया लांफाबानो जाबाय आरो ओरैबायदिला गंनै लाखा ब्लेक बा ब्लेक गंनै ब्लु बा ब्लु गंनै गोसोआव लाबानो जाबाय आरो बेखौहाय ब्लेक गंसे ब्लु गंसे ब्लेक गंसे ब्लु गंसे बेबायदि दालां गोसोआव लाबानो जाबाय आरो ओरैबायदि मोनसे खोथाखौ गोसोआव लाखा नोंथांमोना कलमखौहाय एसे फुराना लिरखोन दाब्ला साबसिन जायो गोदानखौ दालां मानो होनबा बेवहाय जोंहा गल होनांगौ नालाय माखासे माने एसे दाग्ला नाङोब्ला थाब नाङोब्ला मोजां जायो आरो नोंथाङा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबावखा कलमखौ लाङोब्लाबो जेल पेनखौ लांनो नाङा बल पेनखौ लांनांगौ बल पेनाखौ लांनांगौ मानो होनबा जेल पेना नांला नांलि जायो नालाय लोगोफोर ओंखायनो नोंथांमोनहा ब्लु पेनखौ लांबानो मा होनो बल पेनखौ लांबानो जाबाय दा बेफोरनो जोंहा मिथिनांगौआ आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो माखासे बेयाव गोबां दंमोन बेवहाय माखासे गाइडलाइन दंमोन एग्जामनि नोंथांमोनहा जेब्ला मोनगोन अब्ला एडमिट बख'गोन अब्ला नोंथांमोनहा बेखौ फरायनानै लाबा जाबाय आं नोंथांमोन दा ओरैनो जेनेरेलि सर्ट खोन्थाबाय माखौ जोङो कम्पालसारि लांनांगौ आरो मा कलम गंनै लादो पेन्सिल रबारखौ नों लोगोआव लांफायोबा लांफादो बेनि उनावहाय जोंहा लानांगौ एडमिट लाबाय एडमिटजों लोगोसे जोंहा आइडि प्रुफ आं होनखाबाय बेफोरनो आरो मा जोंहा मास्क लादो सेनिटाइजार लादो दै बथल लादो बेनो आरो बेनि अनगायै नोंथांमोनहा जेबो लांनो मोननाय नङा थामहिनबा बेखौहाय एग्जाम सेन्टार केम्पासावनो सोहोनाय नङा अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर आं नोंथांमोननो सर्टलि खोन्थाबाय अब्ला नोंथांमोनहा बेखौ गोसोआव लाखाबानो जाबाय गोजोन्थों।